हेलौ आंनि गासैबो बर' इउटुब नायगिरि बिथांमोन, नोंथांमोना नायदों बसुमतारी टेक्न' इउटुब चेनेल। आं दिनै दायो माने फिसा ओरैनो जास्ट सुंद'यै माने मोनसे इनफरमेसन लाना फैदों आरोना। गोबावसै बे जाथाया जानानै एसे। दैपेन बसुमतारी होननाय बिल गलापुर PS बक' डिस कामरुप स्टेट आसाम पिन नाम्बार 781135। बिथाङा दिल्लीनिफ्राय माने गोमादों 2019-20 माबायावहाय थारिखआव। दा बिथांखौ माने न'खरनि मानसिफ्रा नागिरनानै एसे गोदाव सोराव जादों आरोना। सोरबाफोर माने एसे इनफरमेसन मोनोबा खोन्थाना हो, फन नाम्बार होखानाय दङ, खोन्थाना हरबानो जाबाय आरोना। बिथाङा माने दिल्लीनिफ्राय गोमानानै फैदों आरोना 2019नि गोबावसै जाथाय जानाया। बिनि मुङा जादों दैपेन बसुमतारी। बिथाङा आर्मि साख्रि मावोमोन। नोंथांमोना जुदि बहाबाफोर मोनोबा माने एसे मदद हेल्प खालामना होबा जायो आरोना। आरो पेजफोरखौ शेयार खालामना हो, जाहाथे माने बयबो मानसिफ्रा माने इनफरमेसन मोननानै माने थाबैनो माबा खालामनो हानाय बायदि आरोना। आं भिडिअखौ एथ'ग्राब गोलाव बानायनो सानाखै, मानोना आंना लेपटपा हामा जानानै दं, गाज्रि जानानै दं। बेनिखायनो माने गुसुं माने ओरैनो सुंद' भिडिअ बानायना हगारगोन आरोना। आरो आंनो बेनो आंनि फार्स्ट टाइम माबा मा होनो इउटुब चेनेल खुलिनाय, एथ'ग्राब आइडिया गैया बुंनाय मानाय। उनफ्राव नायलांनोसै आरोना माबायदि एक्सपिरियेन्सा माबायदि इमप्रुभ जालाङो। नोंथांमोना माबाफोर सोंथि सोंनांगौ दंबा माने कमेन्ट्सआव लिरना होबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालामना हो, कमेन्ट्स खालामना हो। एसेनोसै, गोजोन्थों।